हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो फिन खेबसेबाव जोंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथां गासैखौबो बरायनाय जासिहरबाय ओमफ्राय आंनि दिनै बार्थडे आरोना स' हेपि बार्थडे टु मी गिबियावनो ओमफ्राय मिनिनाङा दे जों माने केक रेडि खालामदों आरो एकदम लकेल केक माने केकबो नङा दे बियो जोंनि साननायाव माने केक साननानै लादों स' नायदो जोंनि केकआ माबायदि मिनिनाङा दे रायजोफोर स' मोनसे सेलिब्रेट खालामनोसै फिसा सानैल' नालाय बोराय बुरि माने बे दखाननि केकखौ लायलायला आरो जोङो न'आवनो माने लकेल केक माबायदि स' नायदो नोंथांमोना बिराद इन्टारेस्टिं जागोन जोंनि बार्थडेआ बिराद फानि जागोन स' नायलांदो बिथाङाबो रेडि जाबाय नै जोंना बार्थडे जानो केकखौ नायदो दे नोंथां जोंनि केकआ माबायदि जोंनि केकआ मा होनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदे रायजोफोर दे बावनाङा एकदम माबायदि जोंनि केकआ एकदम लकेल केक आरोना रायजोफोर जोंनि बार्थडेआ बिराद माने खोथारा गोजाव केन्डेलाबो बम्बाइ बायखा बुरिबायना बुरिनि केन्डेल आरो बेयो माने फिसा गथ' फिसानियावसो फिसा होयो नालाय एकदम आं बुरिबाय नालाय आं बायदि लड दादा केन्डेलखौनो होबाय आरो केकआ जोंना स' रेडि जाबाय रायजोफोर जोङो दा केक काटिं खालामनोसै आंनि बार्थडेनि बार्थडे पार्टियाबो सानैल' जोंना नाय जब ओमफ्राय मा होनो इसोरखौ आं खुलुमखांबाय फुङावनो ओमफ्राय सेकेन्ड इसोर आंना बेनो नालाय आं बार्थडे केक हानायनि सिगां बिथांखौ खुलुमसै आरो दे जोंनि संसारा मोजाङै थांथों दे बेखौनो बोर बिबाय इसोरनिसिम जाबाय दा स' नोंथांमोनाबो बोर सारस्रिहरदो आङो दिनै 30 बोसोर पुरा जाबाय आरो 30सेयाव आगान सुरबाय स' बुरिबायना आङो बुरिबाय मालाबा थैलांसिगोनसो खोमा थैनायनि खोथाखौ दा लाबोथ'ना दे मेथाइ खननांगोन खिन्थु नोङो आंनि बार्थडेआव दे हेपि बार्थडेखौथ' खननो हायो बारु ओंखायनोथ' दे बिदि नङाब्रा हेपि बार्थडे टु इउ ओइ सिफुंजोंसो दामनांगोन हेपि बार्थडे टु मी हेपि बार्थडे डियर सना कबिको आं रोङाना हेपि फोरोंलायनांगौबा बार्थडे केक हानाया मानसियासो फोरोंगोन दे हानसै दे रायजोफोर स' नोंथांमोनाबो फैफादो जोंजों गोलैगोनसो खोमा नङा दे So thank you Sana thank you so रायजोफोरा जादो एसे जोंनि केकआ बिराद खाथ्रानानै एकदम दिन्थिनांगोन टेस्टियानो जादों खिन्थु मा केक नोंसोर नायनानै गेस खालामदो मा बुस्थु स' बेखौनो जानोसै जोङो दिनै सानैजों दे मानो फैसा गारबाय थानो ना मालाय बानायनाय एफा दाम लायो 1000से गाहाम लायो ना बानायबाय नङालाय बिदि नङा बिदिनो सानदों माने बेखौ बिदिनो खालामनोसै बिदिनो खायसो आं नङाबा लाबोगौमोन आं ओरैनो होनदों मानो फैसा गारनो ना दा आं उइस खालामना होमबा दे हेपि बार्थडे सना थेंक इउ सना
दे मोजाङै थाथों जोंनि संसारा आलो गोजोनै थाथों आलो गोजोनै बारथों जोंनि संसारा दे बेखौनो बोर बिबाय आं इसोरनि सायाव दे इसोरनि सायाव बेखौनो बोर बिबाय दे आरो नोंथांमोनाबो बोर सारस्रिहर जाहाथे जों बेबायदिनो अरायबो अनलायनानै रुजु रुमुयै रायजो मोनजालांनो हायो स' थेंक इउ रायजोफोर जोंनि बार्थडेआव जइन जाफानायनि थाखाय आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनाय पार्टि स्टार्ट जोंना नै केकआ एकदम पिज्जा बायदि नुलायथारदोंना केकआ जोंना एकदम इउनिकथार रावनिबो बार्थडेआव दिनैसिम माने बिदि केक बानायफेराखै जाखाबाय सासेया टेस्टि ना केकआ जानोसै जोङो दे सानैजोंनो थुप थुप जानोसै आरो बार्थडे पार्टि नै बेनो जोंना पार्टिया जेबो गैया बिस्कुट ओमफ्राय बे जोंनि एकदम लकेल केक इन्टारेस्टिं ना रायजोफोर डिजाइन बाय फलेन्द्र बसुमतारी मेक बाय आलारि बसुमतारी स' थेंक इउ आरो थाबैनो गुबुन मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लोगो मोनफिनगोन ना रायजोफोर बाय बाय दे